बेखौ एसे फोरमायदो। फार्स्ट अफ अल आंखौ थुलुंगा होग्रा जाहैबाय ESP चेनेल आरोना ESP भिडिअ होनो जायखौ सुबर्न बसुमतारी बिथाङा जोंनि कुचुखौ मैनागुरिनो बिथाङा आंखौ लेंबाय थायो खिन्थु आंहा गोसो गैयामोन अब्लाबो बिथां लेंनायाव खिन्थु आं नोंनि बिराद क्लास थेंक इउ हाय नोंथांमोनखौ आं फिन खेबसे राभा ब्लग इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायफिनबाय आसा खालामो नोंथांमोना नैबे शर्ट भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन आरो फार्स्ट टाइम दिनैहाय अनिल दाखौ लोगो मोनदों बिथाङा खुब मोजां एक्टिं खालामो आरो बयबो सिनायो नोंथांमोना आरो आं दा दसे बिथांजों रायलायगोन दा जोङो शर्ट भिडिअ टाइटेला मामोनथाय रिमट टिभि रिमट दा बे शर्ट भिडिअखौ जों खालामनो लागासिनो गासिबो रेडि जाजोब्बाय बिथांमोनाबो नेनानै थादो आरो भिडिअखौ नायलांबाय थादो आरो सासे दंबावो न' सिङाव दङ बिथांखौ दानो जों दिन्थिथ'वा दा जोङो अनिल दाजों आङो रायलायहैगोन अनिल दाजों दा आङो अनिल दानि खाथियाव थांगासिनो नोंथांमोना नायदो अनिल दाखौ नुबायना नै अनिल दाया बिथाङानो मोजां ना दा मोजां एकदम दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों हेल' गोजोनबाय गिबि खेब लोगो मोननानै बिथांखौ आसा खालामो नोंथांमोना नायलांबाय थागोन भिडिअखौ दा जों गासैबो शुटिंआ जोबखांनानै जों जानो नागिरबाय ओंखाम जानो नागिरदों ओंखामा ओरैबायदि गोथाव बयलारजों आलु दालि औ ओमफ्राय जोङो गासैबो दंजोबो आरो बेयाव रेडि जादों मोनसे जोब्बाय दा मोनसे लकेसनाव थांगोन आरो जोङो बिथांमोना नायलांबाय था जोंना दा शुटिंआ मोनसे जोबलायबाय दा जोङो मोनसे लकेसनाव थांगोन दा जोंनाव सासे शर्ट भिडिअनि मुंदांखा एक्ट्रिस माथो गिदिर होननानै बयबो सिनायो ओमफ्राय आंबो दिनै फार्स्ट टाइम लोगो मोनदों बिथांजों नोंनि मुङा मा नाम मोनथाय नोंथांनि नामा मा नाम मोनलाय मनिषा मुसाहारि नै बिथाङानो जाहैबाय मोजां ना खबरा मोजां आंथ' दिनैसो फार्स्ट टाइम लोगो मोनबाय नोंथांखौ खिन्थु आं नोंनि बिराद क्लास थेंक इउ आं नोंनि बिराद क्लास दे दादानि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै सापर्ट खालाम दादाखौ राभा ब्लग ना मा होनदों दादा औ राभा ब्लग खिन्थु बियो मिसा मोनदों जानो हागौ खिन्थु आं बेखौ आं बिनि बिराद क्रास नोंथांमोना दा फोथाया मिथिया आं खिन्थु दै दा आं मोनसे कुइसन सोंनो नागिरदों आरो बिथांनियाव दा शर्ट भिडिअ बानायनाया मोनबेसेसो जाखो ओरैनो टटेलि नोंथांना आंनिया आंथ' दाख्लैसिमाव मिथिला बावबाय आरोना माने एगजामावबो फैखाया नालाय बेफोर बुस्थुफ्रा ओंखायनो बावलायलाङो दा बेनो आरो गोबावानो जाबाय औ खिन्थु आंबो नायबाय थायोमोन सम सम खिन्थु दिनै लोगो मोनबाय बिथांखौ लोगो मोननानै जोबोर गोजोन मोनदों आरो आंनि क्रासखा नोंथांमोना मिथिखायो रावबो सेख'नो मोना बेखौलाय बुंखाबाय दा चेनेलनि सोमोन्दै एसे बुंदो दहायबो बुंबावदों आरो खनसे गोसो गोथारै बुंनानै होदो दे सापर्ट खालाम दादाखौहाय राभा ब्लगखौ साबस्क्राइब खालाम नायलांबाय था दादानि भिडिअसफोरखौ आरोना जाहाथे गाज्रि भिडिअखौ लाबोनो हायो नोंथांमोननि सिगाङाव जों बेखौनो आसा खालामो बिदि नङा मोजां भिडिअखौ लाबोनो हायो मोजां कन्टेन्ट दिन्थिनो हायो खिन्थु नोंथांमोना दा बेखौनो आरो माबा माबि खालामलाबायनानै भाइरेल खालामलाबायगोन दा बेखौनो आसा खालामबाय आरो जै जाथों ना मा होनो दे जों थांनो ओंखारबाय दायो मादैमोनखौ गोजोननाय बावहरदो लोंहोनायनि थाखाय ओंखाम संनानै जाहोबाय बेदर संनानै जाहोबाय दालि संनानै जाहोबाय आरो माबा माबिबाव माइरेबो जिखुनु गोजोननाय थाबाय मादैमोननिसिम संनानै जाहोहरनायनि थाखाय जोंखौ गय जाबावनोसै आरो नै दा गय जानानै थांबावनोसै गया खिन्थु बिराद मोजां बिराद जायो बेयो मानसिया देन्जार बुस्थु इयो जानायाव खाथ्रा बुस्थु नङा माथो गय जाना थांसै जों थांनो ओंखारबाय गया गया गयखौ जागोआ गयखौ जागोआ गया जाजोबबाय जोङो थांनो ओंखारबाय बेलेग शुटिं जायगायाव मोनसे लायबावनोसै बिसोर गारिजों थांसिगोन जोङो साइकेलजों थांसिगोन माने स्कुटिजों थांसिगोन आं गय जादों बिथांमोना थांग्रोबाय थांग्रोदो दे
नोंसोर जोङो स्कुटियाव थांसै एसेखौ सिगां जानो होदो होआ फुलाखौ जागोन थ' फाइनेलि जोङो थांनो ओंखारबाय नै जोङो दा लकेसन मोनसे थांफिनसिगोन आरो नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ आसा खालामो जेन भिडिअखौ नायना मोजां मोनगोन जोंबो बेखौनो आसा खालामो बेनिखायनो आरो राभा ब्लग इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामना होदो बोरमाया एक्सिडेन्ट जासिगौमोन बेनिखायनो जों थांबाय थानोसै स्कुटि सालायग्रायानो ओरैबायदि डेन्जार बुस्थु नुबाय वा नोगोद बरिया टिभि रिमट नोंथांमोना सर्ट भिडिअखौ नायनो दाबाव बेनिखायनो नोंथांमोनखौ बहाथा फैबाय बरिया बरफ बायदि गले गले खावलायदों जेन नोंथांमोना नैबे सेनखौ नुखादों आरो बे सेननि उनाव आं दं आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन बेनिखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ नायबाय थ' हाबदो सैमा दं नामा सैमा सोंदों नामा जेबो नङा जेबो नङा बरिया फैदो जेबो नंला हाबबोदो नै लकेसनाव सफैलायबाय जोङो नैबेयाव मोनसे सुट जाबावगोन जोंना सिनाय मोनाखै ओंखायनो सोंदों आंखौ सिनाय मोनबाय ना सिनायबाय सफैयाखै नामा सफैबाय नै लकेसनाव इन्ट्रडाक्सन लादों नै रेडि मामोन माबाया रेडि एक्सन एक्सन जोंना दा शुटिंआ जोब्बाय ओमफ्राय दा जोङो थांनो ओंखारलायबाय बिदायबो लालायसिगोन जोबनायाव आदा अनिलजों लास्ट रायलायनो लामा मोनबाय दा मोजाङानोबा खबरफोरा बाखि खुनुरुखुम एकदमबारे औ जाम्बा मानसि नालाय जाम्बा मानसि सिगांथ' मानसिखौ जाम्बा बायदि नुवा दा आङो दिनै गिबि लोगो मोनदों ओमफ्राय मैयानो बुंदोंमोन निजोमा बिथांमोना फैगोन उननिफ्राय बिथांमोन फैगोन ओमफ्राय मोजांसो जागोन होनबालाय होननानै दा नोंथांखौ लोगो मोननानै जोबोद मोजां मोनबाय आसा खालामो आरो बिदिनो लोगो मोनबाय थागोन नङा होमबा दा आदानाव मोनसे कुइसन सोंनो नागिरबाय दा आदानि सर्ट भिडिअ बानायनायखौथ' बयबो मोजां मोनो नङा होमबा गासिबो सिनायो आरो मोजांबो मोनखायो ओमफ्राय दा बे हिसाबैनो जोङो बेखौनो आसा खालामो दे रायजो राजाफ्रा नोंथांखौ अनसायथागोन दा बे हिसाबै आंनि सोंनाया मा दा नोंथाङा मोनबेसेसो सर्ट भिडिअ जाखो ओरैनो दा गिबि जागायनानै आरो सर्ट भिडिअ लानाया गासै लामसाम 50थासो जाबाय नोंथां 50थासो दा लामसाम ओमफ्राय जाबाय ओमफ्राय माने सोरनिबा चेनेलाव आरो ना जोंना ओरैनो मेना जाहैबाय एसबि चेनेल ओमफ्राय बिदिनो रिंसार ब्रह्म चेनेल गावरिमा चेनेल आरो गोबां दं आरोना आं बांद्राय मोनथिजोबा बिदिनो गोबां खालामबाय खिन्थु टाइटेलफोरखौबो एकदमबारे गोसोआव गैला आरोना ओरैनो आदाया माबाफोर थांखि दंखायोमोन ना जेनेबा बेयाव बिदि माबा आंहा माने आंनि प्रफेसन बुस्थु नङामोन बे थारमाने बे जिनिसा मा बुस्थु होननानै आं नागिरलाबायोमोन खिन्थु मानसिया माने जेखौ सानो बेखौ इसोरा सिफाय होननाय बायदि नंगौ नंगौ दा बे जिनिसखौ आं जेखौ सानदोंमोन आंना प्रफेसन आं जे खालामनो नागिरदोंमोन बे जिनिसखौ आङो मोननो थाङाखै खिन्थु जे जिनिसखौ आं सिमाङावबो नुफेराखै
बे सिमाव नुफेरै जिनिसासो बोरैबा हारसिं ओरै डिराइलमेन्ट आरो ना ट्रेन साइडसिना ट्रेन माबाया जेरै दोरोदला लाङो बेबायदि जाहैदों दा बेबायदिनो प्रफेसनफोर बादिसो जानो हमदों थांहांदों आरो दा आदाखौ गोबां चेनेलावनो लिंहरो आरो सर्ट भिडिअ खालामनो लिंहरो नङा होमबा दा बिराद मोजां दा बिथांमोनाबो बिराद अनसायो रायजो राजाफ्राबो अनसायो जेनेबा गिबि जेनेबा नोंनि लामाया नैबे सर्ट भिडिअनि लाइनाव आरो मा चेनेलनिफ्राय बांसिन मुंदांखा जानो हानाय बा नोंनि महरखौ फेमास खालामनो हानाय बेफोरबायदि मोनसे थायो नङा होमबा दा बेखौ एसे फोरमायदो फार्स्ट अफ अल आंखौ थुलुंगा होग्रा जाहैबाय ESP चेनेल आरो ना ESP भिडिअ होनो जायखौ सुबर्न बसुमतारी बिथाङा जोंनि कुचुगाव मैनागुरिनिनो बिथाङा आंखौ लेंबाय थायो खिन्थु आंहा गोसो गैयामोन अब्लाबो बिथां लेंनायाव आङो सम बिदिनो गोलावखौ बायो आंबो इउनिभार्सिटि फरायोमोन नालाय बायोमोन ओरैनो मोब्ला खेबसे 1 सेकेन्डसो नुजानाय होदलाबाय होननानै आं खालामहैयोमोन आरो थारमाने बिसोरहाबो टारगेट गैया जे आंखौ लाथारनो माने सोरनिबा कम्पेनसेसनाव आं सुफुंहैनाय बायदि आरो बेबायदि दा सुबर्न बिथाङा आंखौ दिखोदों बिथांनि जा लिरनाय स्क्रिप्ट बिथांनि जा डिरेक्सन बिथांनि जा केमेरा बिथां सासे एक्सपार्ट मानसि आरोना दा बिथांनि थ्रुयै नैबे एक्टिंआव आं फैदों लोगोसे ओरैनो एक्टिंखौ आङो अनलाइन बिदिनो सोलोंना लाखायो आजिखालिथ' अनलाइननि जों सोलोंनो हायो नालाय बिदिनो इउटुबफ्राव नायनानै गोबां माबाफ्राव नायनानै आङो एक्टिंखौ माने फेसियेल एक्सप्रेसना माखौ होनो गासैबो जिनिसखौ आङो माने इउटुबनिफ्राय सोलोंना लादों आरो दा होमबा आदाया माखासे बुस्थुफोरखौ अनलाइनजोंबो सोलोंदों अनलाइनजोंबो सोलोंनो हायो नङा होमबा दा मोनसे लास्ट सोंनोसै आबुं थङा आदानिया ओरैनो आंनि मुङा जाहैबाय अनिल कुमार नार्जारी ओमफ्राय बिफानि मुङा जाहैबाय सुजिराम नार्जारी आइनि मुङा जाहैबाय सुमित्रा नार्जारी ओमफ्राय जोंना गामिया जाहैबाय मैनागुरि पस्ट अफिसा जाहैबाय गंगिया PS कुचुगाव साब डिभिजन गसाइगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार आरो दा आंबो क'क्राझाराव थायो आरो आंबो बिश्वनाथनिसो ओमफ्राय दा इयावनो थायो नालाय ओमफ्राय निजोमखौ लोगो मोनबाय दा आरो नोंथांखौ लोगो मोनबाय आरो दा खुब गोजोननाय मोनदों नोंथांखौबो लोगो मोननानै गोजोननाय थाबाय आरो नङा होमबा दा आं होनसै बिथां राभा ब्लग राभा ब्लगखौ नोंथांमोना अनसायदो साबस्क्राइब खालामना हो लाइक शेयार कमेन्ट खालामदो आङो जेखि जामानो नैबे अनिल जाम्बा गोसोम बन्दादा जाम्बा होनलाबायबाय दिनै बिदाखौ लोगो मोनबाय आरो फंबायखौ माबायदि मोनखो एसे बुंनानै होदो जेनेबा आंखौ दिनै गिबि लोगो मोननानै नायनानै आङो फंथाम रायलायनायावनो आं मानसिखौ सिनायो बे मानसिनि आखला माबायदि आं फंथामसो रायलायबानो सिनायो दहायनो सिनायदों नोंथाङा जे माने मोजां आखुनि मानसि मोजां एकदमबारे खुगा गोनां स्रां गोसोबा माने बिराद मोजां बेखौ आं दहायनो मोनदांदों आरो गोजोननाय थाबाय आदाजों दिनै एसेबाबो सम होलायनानै रायलायनो मोननाय थाखाय गोजोननाय थाबाय आरो दा आसा खालामो नोंथांमोना आदाखौ लोगो मोनबाय आरो आंनि राभा ब्लग इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामगोन होननानै नोंथांमोनखौ मिजिंथिबाय गोजोन्थों